हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ मोजां मोनगोन होननानै बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो लोगोफोर। आरो लोगोफोर, भिडियोफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनहा निमाहा होबानो जाबाय दि। स' नोंथांमोना आं दिनै अफिसियेल बड' मिउजिक भिडियोनि मोनसे आपडेट लाना फैदों दि। स' नोंथांमोन भिडियोनि फुल डिटेल्स मिन्थिनो थाखाय नोंथांमोना भिडियोखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिसियेल मिउजिक भिडियोखौ रैसुमि इस्लारि चेनेलाव आपल'ड खालामदों दे, आरो बे अफिसियेल मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैदों हेपि निउ इयार। स' लोगोफोर, नोंथांमोना जुदि बे अफिसियेल मिउजिक भिडियोखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडियोनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव टेग खालामना होनानै दोननाय जादों दे लोगोफोर। स' लोगोफोर, दानिया फैदो दे बे अफिसियेल मिउजिक भिडियोआव नोंथांमोना गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। स' लोगोफोर, बिथांमोनानो जादों मिजिं, थुरुन, अनसुमै, कुमार, बिखेल, नानिला, रैसुमै, सनालि, आलबिना, मालायस्रि आरो इलुसरि दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडियोनि रिलेक्स एन्ड टिउनखौ खालामदों सोमदोन औवारि दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिसियेल मिउजिक भिडियोनि सिंगारानो जादों थुरुन ब्रह्मा दे लोगोफोर, आरो टलखौ खालामदों अनसुमै बसुमतारी दे लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि बे अफिसियेल मिउजिक भिडियोखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो दे लोगोफोर। भिडियोखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडियोखौ लाइक खालामबानो जाबाय दे लोगोफोर। गोजोन्थों।